सासे बर' सुबुङा हेपि दिवालीयाव खुगायाव एटम बमखौ लानानै सावनानै गारहरनायनि थांखिमोन, नाथाय खुगायाव बेरनानै खुगाया खामलाबजोबो। बे भिडिअ'आ दा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ। माबोरै जानाय नोंना? मा होनो मैया फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गारहरगौमोन रखम आरो इयावनो बेफ्रुना होदो रायजोफोर, आं नोंसोरखौ खिथाखाबाय। बाक्सा जिल्लानि सासे बर' सुबुङा लैथोआव बुथारना गारहरजादों। गुजरातआव खामानि मावनो थाहैनाय बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय मानिकपुर मादुलि गामिनि सोमला बसुमतारिया एबा सोमला बसुमतारिखौ बुथारना लैथोआव गारहरनाय जाथाया सोराङाव फैदों। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला 9 बोसोरनिबो बारा जाबाय गुजरातआव खामानि मावहैनाया, जेराव गावनि बिसिखौबो लांफाना खामानि मावहैदोंमोन। सोमला बसुमतारिया सिगां समाव ना फेक्टरियाव खामानि मावदोंमोन, नाथाय माखासे दाननि सिगां गुबुन मालिकनि सिङाव लैथोआव ना हमनाय खामानि मावदोंमोन। बेयावनो लैथो सायाव ना बोखांग्रा गंनै नाव, अदेबानि गुबुन गुबुन मालिकनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदोंमोन, जेराव 2-3 मानसि बुथारलायनाय जाथायबो जादोंमोन। मानसि बुथारलायनायनि जाथायखौ सोमला बसुमतारिया नुदोंमोन। बेनिखायनो जाहाथे सोमला बसुमतारिया बुथारनाय जाथायखौ रावनोबो खोन्थाया एबा खोन्थाजानो गिना सोमला बसुमतारिखौबो बुथारनानै लैथोआव गारहरदोंमोन। सोमला बसुमतारिनि नखरनि सुबुङा गोथैखौ जेरैखि जाया नखरसिम लाबोफिननो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम खावलायहरदों। लोगोसे बे जाथायनि सोमोन्दै गोख्रों नायबिजिरनोबो खावलायदों। नखरनि सुबुंफोरा दिनै BTC बन्द। दिनै 25 अक्ट'बराव BTCआ दिवालीनि थाखाय बन्द फोसावदों एबा बन्द। क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो गोदानै जिल्ला दाफुंजानाय तामुलपुर जिल्ला, बे मोनबा जिल्लायाव डिपुटि कमिशनार, साब डिभिजनेल बायदि मावख'फोरजों लोगोसे गासैबो सोलोंथाइ फसंथानफोराबो बन्द। दा फिन बिसायख'थि खालामफिनोब्ला BPF हान्जाया सोरखाराव फैफिनगोना रोखा होनना बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौराङाव बुंथिदों। BPFआ जेनबाय आरो, नाथाय रायजो राजाया थिगैनो दं। रायजो राजाफोरनावसो बोलो दं, बिसोरसो देरहानाय जेननायखौ लाबोगोन। 17 बोसोराव रायजोनि BPFआ जेबो खामानि मावनो हायाखै होनना बुंनाया दा UPPL सोरखारासो जेबो खामानि मावनो हायाखै होनना बुंथियो।